बिहोगोन बे सारखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो आं खावलायबाय जोंनि क'क्राझार जिल्ला क्रिकेट कमिटिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना खावलायबाय बेनि उनावहाय बिथांमोननो नेशनेल फ्लेगखौ बिरहोनो थाखाय आं खावलायनायजों लोगोसे सेल्युट साबधान खावलायदों जाहाथे पुलिस रावनाव थांनानै बयबो बिबार बावहैयो बे समाव मुंख्लं खाम्फायाव मार्चार्सफोरनो बिबार बावनाय मार्टियार्स टमफोरखौहाय बिबार बावगासिनो दायो साबेसे दङ बेवहाय बिबार बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो लाइन लाइन ब्रह्मखौ जोङो बिबार बावनानै फैबाय बेनि उनाव जोंहा दा टटेल गासै 2626 जन मार्चार्सफोरनि जितु सिमेट्रि बेवहाय जोङो बिबार बावगासिनो दं एसे उनाव जोबगोन आरो जोंहा बेनि उनाव दंबावो राजुहुवा मिटिं बेखिनियानो मथथे दिनैनि जितु बड'लेण्ड डे 10 फेब्रुवारि बेयो जोंनि बिटिसिनि जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बियो जोंनि जारिमिनारि अकल बिटिसि नङा गासैबो आसामनि थाखायनो बियो जारिमिनारि दिन बेखौ रावबो बावनो हाया पार्टिजों खोथा गैया बियो बे सब समय थाबाय थागोन आरो बेयो कनस्टिटिउसनेल आरो बेखौ दिनै आसाम सरकार बा भारत सरकारा स्वीकृति होनाय मोनसे सुक्ति बे हिसाबै बियो थालांबाय थागोन बेखौ पार्टि हिसाबै रावबो लानो नाङा आरो बेखौ सनमान होनाया जोंनि बयनिबो कर्तब्य होननानै आं सानो जायखिजाया बिटिसि बे सुक्तिनि दारै गासै बर' जाथिया मा मोन्दों मोनाखै बेखौ बयबो मिथिगौ आरो बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया बे सुक्तिनि दारै बेवहाय मा जादों जायाखै स्कुल कलेजनिफ्राय आरम्भ खालामनानै गासिबो लामा दालांनिफ्राय आरम्भ खालामनानै मा जादों जायाखै बयबो मिथिगौ आरो बे सुक्तिनि दारैनो दिनै बे ओनसोलाव थानाय गासिबो जाथि जनगोष्ठीया उन्नति जादों बेखौ बयबो मिथिगौ जों बुंलायनाङा आरो आं आसा खालामो फैगौ समाव आरो बेनिफ्राय साबसिन उन्नति जालांबावगोन होननानै फैगासिनो दं बिटिसि बिसायख'थि नोंथांनि बिपि बेलायाव माबायदि बिसायख'थिया फैगासिनो दं बेहाय बुंनांगौ जेबो गैया बिपिएफ हानजा हिसाबै जोङो हारसिंनो गेलेगोन आगोलाव बुंबाय थाखानाय आरो हारसिङैनो जोङो सरकार दानो हागोन बेवहाय आं बुंबाय थादों बिटिसिनि दिनैनि राजनितियाव पलिटिकेल पार्टिनि जितु पजिसन राजनितिक पार्टिनि जितु पजिसन बियो बिपिएफआनो 1 नाम्बाराव दङ दिनैनि दिनाव आरो आंनि अबजारभेसनाव सेकेन्डआव बिजेपि दं 3 नाम्बाराव इउपिपिएल दं आरो इउपिपिएलआथ' दिनै सरकार दानायनि खुनु पजिसन गैया बिपिएफआनो दागोन चन्दन आरो खाम्फा बरगयारिखौ लानानै नोंथाङा डिपुटेसननि बाथ्रा बुंगासिनो दं चन्दन खाम्फा थांनायखौ नोंसोर गाब्रायनो नाङा बियो आंनिनो मानसि बिसोरो आंनिनो मानसि आरो बिसोरो इउपिपिएलआव थांदों होननानै बिसोरदि इउपिपिएलनि जानानै खामानि मावगोन बे नङा बिसोरो आंनिनो मानसि बिसोरो आंनि सिआइडिसो थेंक इउ सार
मा डान्स बियो गार' बर'बो रोङो बरिया मा जायगानि 100% guarantee wow 사랑 그 친해지나? 안 얘는 사랑. दा सारखौहाय लोगो मोनबाय सार नेक्स्ट बाराव माबायदि बेसेबां आखा 100% guarantee গ্যারান্টি wow